जा गिबियावनो खुलुमग्रोनाय थाहैबाय। जोंना बिदम बसुमतारी बिथाङा दाखालि 31 तारिखआव मोनसे गिदिर बेमारजों भुगिनानै बेसरगाव मेडिकेल कलेजाव दंहैयोमोन। दा बिथाङा सिगांनिफ्रायनो एसे लोमजाबोखानाय हिसाबै मेडिकेल कलेजा बेसरगावआ फाहामथाय होनो हायैयाव जोंखौ बरपेटा मेडिकेल कलेजसिम रिफार हरनाय जायो आरोखि। आरो दा रिफार हरनानै जोङो बिथांखौ जोङो आइसि रुमाव बेसेबांबा गोबाव दोनहैनांदों। दा आइसि रुमनिफ्राय दा वार्डआव बहननाय जाहैबाय। अब्लाबो नाथाय बिथांनि कन्डिसना मोजां नङा। दासिमबो फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ आरो गोबाव सम थाबावनांगोन होननानै डाक्टारफोरा बिथोन होदों। दा बिथांनि बेमारानो जाहैबाय नैबे उदै खंख्लायाव मोनसे पेनक्रियास होननाय दङनो, बेनो आघात जानानै दङ। दा बेखौनो बिथांमोना नाजाबाबो हायाखै डाक्टार बिथांमोना। दा बेनि थाखाय जोंहा न'खरा गोरिबथार हिसाबै जोंहा गोबां रां रुफानि गोनांथि जानायलाय जोङो नैबे प्रेस मिडियायाव बेखौनो होनानै जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनो बिथांनि फाहामथाय होनायाव गरसे गरनै जाहाथे अनलायलायनानै डनेसन हरलायलायो, बेखौ जोङो रायजो राजाफोरनि गुरै खावलायनाय जाहैबाय। जेसेबां हायो जों सरकारनिसिमबो जोङो सरकारखौबो जों खावलायहरगोन जाहाथे बिथांनि फाहामथाय होनायाव जाहाथे माबा मोनसे सुबिदा हरो, बेखौ जोङो सरकारनिसिमबो खावलायनो लुबैयो आरोखि। रायजो राजानियाव जोङो डनेसनखौ एसे खांनायखौनो लाबाय, खांबायबो आरोखि। खांगासिनो दं। जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जा हायो जेसेबांनाखि गाव हेफाजाब होनो हायो बेखौ जाहाथे हेफाजाब होलायलायोबा जोंनि गोसोआबो गोजोनगौ आरो जोङो रायजो राजाफोरखौबो जों खावलायनो अननानै। खुलुमबाय रायजो राजाफोर, आंनि फिसा हौवानि थाखाय एसे अनसुंथाइ हरनांगोन बि टि सि सरकाराबो। बयबो नायनांगोन, आंनि फिसाखौ मोजां लाबोनो हानांगोन। बेमाराव भुगिनानै दं। साबसिननिफ्राय हामसिन खालायनानै लाबोनो रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै मदद हरनांगोन अननानै।